मिथिबायना नोंना मुङाबो नाब्लि गन्थङाबो दाब्लिब्लि जराबो गैया खराबो गैया मोखाङाबो खावब्लिब्लि होनना बुंदों नाब्लाया नोंगौ बहाय आंखौबो मा बुङो मिथिबाय मा बुङो नोंखौलाय मुङा नोंनि गादाबलां गन्थङाबो नाब्लांब्लां गन्थं गुदुङाव मोसौ मासे हाबलांगोन होनना ओरै बुंबाय थायोलै सना नैबे समावहाय आङो दङ जोंनि बर' हारिनि सासे राफोद सासे फावखुंगुर जाय बिथाङा गोबां फाव खालामबोबाय गोबां खामानि मावबोबाय हारिमुखौ लानानै बिथांजों आङो नैबे समावहाय दंफैयो आरो बिथांजों दिनै जोङो गोबां मोनथिफेरै खोथाफोरखौ जोङो मोनथिगोन आरो गोबां खोथाखौ आङो दिनै सोंनानै नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन बिदिब्ला गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि अबंसा ब्लग चेनेलाव बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनाय बावहरनाय थाबाय नैबे समावहाय आङो आंनि अबंसा ब्लग चेनेलाव बिथांखौ बरायग्रोनो लादों खुलुमबाय आरो नैबे समावहाय आङो गिबियावनो बिथांनि गुबै सिनायथिखौ मोनथिनो लुबैगोन बिदिब्ला नोंथांनि गुबै सिनायथिखौ होग्रोनो थाखाय खावलायबाय खुलुमबाय आंनि मुङा श्री लाक्की बर' आंनि डिस्ट्रिक्टआ जादों उदालगुरि फेरगाव साब डिभिजननि आन्दाराव थानाय सेनन्दतलापारा गामि बे गामिया जादों आंनि जोनोमगिरि गामि बिदिब्ला जोङो मोनथिबाय बिथांनि मुङा जादों लाक्की बर' आरो बिथाङा गोबां खामानि मावबोदों हारिमुखौ लानानै गोबां खामानि मावबोदों गोबां माने बिदिहायनो जों बयनिबो गोसोखौ गोजोन होनो थाखाय बिथांमोना हारिमुजों नांथाबफानानै गोख्रोङै खामानि मावबोदों आरो जों गोजोनदों नङाब्ला आरो बिदिब्ला जोङो बिथांनि सिनायथिखौ मोनथिबाय नैबे समावहाय जोङो मोनथिनो लुबैगोन नोंथाङा आथिखालाव नोंथांनि लाइफआव दायो मा खालामगासिनो दं नोंथाङा आङो दायो ओरैनो दंथ'यो न'आव न'फ्राव एसे खामानि गायनाय फुनाय दिन नालाय बेफोराव आं एसे मदद होगासिनो दङ दाथ' आरो गायनाय फुनायनि सम दैज्लां बोथोर नङाब्ला गासैनिबो न'खराव माने जोंनि नैबे जोंनि जिफोर गामिफोर जि गामि ओनसोलफोर बेफोरावथ' माने गायनाय फुनायानो मिडल क्लासनि जिहेतु न'खरफोर जोबोद मोजां जिहेतु जोङो न'खरखौबो जों हेफाजाब होनांगोन आङो गुबैहाय नैबे समाव मोनथिनो लुबैगोन नोंथाङा दिनै हारिमुजों खामानि मावबोदों हारिमुजों नांथाबनानै दिनै खामानि मावबोदों बिदिब्ला नोंथाङा बबे समनिफ्राय बे हाबाफारियावहाय हाबदों एबा हारिमुजों लोगोसे नोंथाङा नांथाबनानै खामानिफोरखौ मावबोदों आङो उन्दैनिफ्रायनो जोबोद माने बेफोर कालसार माबायाव जोबोद इन्टारेस्ट दंखायोमोन रोजाबनायानो जा मेथाइ खननायानो जा उन्दैनिफ्रायनो आङो जोबोद माने इन्टारेस्ट दंमोन आरो थिग बेबायदिनो जोङो उन्दै समावबो बे मबाइलफोरजों जोङो बायदिसिना बे एलबाम बेलेग जों एलबामफोरखौ नुयोथ' गुबुननि एलबामफोरखौ नुयो थिग जों बेफोरखौनो फल' खालामोमोन आरो जोबोद मोजां मोनोमोन ओमफ्राय जों बे मबाइल बे टाइमाव आरो जोंनि मबाइलफोरा स्क्रिन टाच बिदि एन्ड्रइड ओंखाराखैमोन बे किपेडनि मबाइल दंमोन बेफोरनो जों जोंनि लोगोफोरखौ लानानै भिडिअ माने मबा एक्सन बायदिसिना शुटिं एलबाम बेफोरबायदि जों बानायोमोन आरो बिनिफ्रायनो आंहाबो बेफोरबायदि मोनसे कालसार लाइनाव फैनायनि मोनसे सिमां दंखायोमोन जाय आंबो फिल्मफोराव आगान होनो हायो एलबामफोराव आगान होनो हायो बेबायदि आंहा गोबां माने मिजिं दंमोन बेफोराव फैनो थाखाय थिग बेबायदिनो आंबो मा होनना बुंगोन क्लास 7, 8निफ्रायनो बेबायदि आङो गावनि रोजाबनाय एबा मोसानायफोरखौ आं जेनेबा जों गामिफ्रावबो फांसन बायदिसिना गामिनि फांसन जायोमोन बेफोरावबो आं मेथाइ खनोमोन मोसायोमोन बे दिननिफ्रायनो आङो गावखौबो गोजोननाय मोनोमोन मानसिफोरखौबो माने गोजोन होनो माने गावखौनो गोजोननाय मोनोमोन ओमफ्राय जों बेबायदिनो उन्दै समाव गोबां माने माबा बानायोमोन बे किपेडनि मबाइलाव दाथ' इडिट गैयामोन ना बेयाव इडिट खालामनो हायामोन डाइरेक्ट मबाइलजों रल खालामनानै ओमफ्राय बे मेथाइखौ जोङो दामना होनानै माने बेयाव जि भइसखौ बोगोन ना बेबायदिनो जों खालामोमोन आरो ओमफ्राय बिदिनो जोङो गोबां माने गोजोननाय मोनोमोन ओमफ्राय आंजों बे टाइमाव दंफायोमोन आंनि लोगोफोर दंमोन सासे आरो जोंनि गामिनिनो हारिमु सिबियारि आंजों जोबोद क्लस माने फ्रेन्ड ओमफ्राय आं सार होनना बुंगोन बिथांखौ दैमु खुंगुर बर' बिथांजों जों लोगो नांनानै बे मबाइलाव जा भिडिअ बानायनाय एलबाम बानायनाय जायाबाबो आरो ना मानसिफ्रा नायनानै माने गोजोन होनो थाखाय जों बिदि खालामदोंमोन जों सानैजों मोनसे डिस बानायदोंमोन बेखौ जोङो भिडिअ माबाखौ किपेडनि मबाइल दंमोन बेफोरजों जोङो भिडिअ खालामनानै माने डिसआव सोदोंमोन आरो सोनानै जोङो टिभियाव नायदोंमोन आरो मबाइल गोदोरबो गैयामोन बे टाइमाव आरो बे समावथ' माने केसेट माने बेफोरबायदि सोलियोमोन सिडि माने सिगांनि दिनाव माने गोबां सिडि सोलियोमोन दानियाथ' बेफोरबायदि गैला गासैबो मबाइलाव एन्ड्रइड मबाइल दं गासैबो बेयावनो नायो आरो टिभियावथ' गासैबो नुयो बिदिब्ला ओमफ्राय डिसआव सोनानै जोङो डिभिडि दंमोन बे टाइमाव डिभिडियाव जों सोनानै टिभियाव माने एसे गोदोर फैयो नालाय पिक्सार क्वालिटिफ्रा गावोमोन थेवबो जों नायनानै गावखौ मोजां नाङोमोन आरो ओमफ्राय जों सानैजों बिदि बानायनानै
गामिनि मानसिफोराबो सोरबा सोरबा बहुत माने लांदोंमोन आरो डिसफोरखौ नायनो मोजां जादों मा जादों नाजाबाव मोनसे समाव नोंसोरबो बेफोरबायदि फिल्म इन्डास्ट्रिनि बर' हारिनि माबाखौ लाखिनो हागोन उत्साह होदोंमोन आरो जोंबो गोजोननाय मोन्दोंमोन ओमफ्राय थाङै थाङै आङो कलेजफोरावबो स्कुलफोरावबो जोबोद माने मेथाइ खननायाव जोबोद माने गोसो गुदुं जायोमोन ओमफ्राय खनोमोनबो ओमफ्राय बे कलेज उइकआनो जा स्कुल उइकआनो जा बादायलायनायफोराव आङो सेथि बान्था नैथि बान्था इदि मोननो हायोमोन आरो जोबोद गोजोननाय मोनोमोन ओमफ्राय मोनसे टाइमाव 2016 मायथाइयाव ओमफ्राय मोनसे सावथुन सोलिबाय थादोंमोन जोंनि बे आमायानो जायो लकेश्वर बसुमतारी जौगाखां फिल्म प्रडाक्सन बेनि प्रडाक्सननिफ्राय मोनसे बाथौ थान्दै मोनसे शुटिं जाबाय थादोंमोन बे समाव आंखौ गामिनि सासे आदा शरद बर' बे आंखौ लेंहरबाय शुटिं दङ गाबोन मोनसे सिननि थाखाय नांगौ जादोंमोन फैनो हागोन नामा जाबाय आं बुंबाय औ थांनो हागोन मानो थांनो हाया जानो ओमफ्राय आङो नेक्स्ट दिनाखालि थांनायसै आरो माने आंनि सिना बुजानांगौ आरो भिलेनफोरजों बुजानांगौ बेयाव थांनानै आङो खालामबाय शुटिंआबो जाबाय सिनेमायाबो रिलिज जाबाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों बेनो आंनि फार्स्ट आरो माबायाव सावथुनाव माने आगान होजेननाय आरो औ बेनो फार्स्ट बिदिब्ला जोङो मोनथिबाय नोंथांनि जि स्ट्रागल नोंथाङा जि उन्दै समनिफ्राय मेथाइ खननाय मोसानाय बेफोरबायदियाव माने गोसोआव थुलुंगा मोनबोदों गोबां दिनै किपेड मबाइलनिफ्राय लानानै नोंथांमोना खामानि मावबोदों माने एन्ड्रइड मबाइलाथ' माने बारा गोबाव जाखायाखै नङा होमबा माने दङमोनब्लाबो सासे सानैनाव दंमोन गोबांनियाव गैयामोन बिदिनो नोंथांमोना गोबां थुलुंगा मोननानै दिनै नोंथांमोना मोनसे सावथुनाव खामानि मावबोदों फिल्म इन्डास्ट्रियाव दिनै खामानि मावबोदों बिदिब्ला जेब्ला नोंथांमोना नोङो फार्स्ट माने बेफोरबायदि सावथुनाव खामानि मावदों 2016आव नोङो माने बे बाथौ थान्दैयाव खामानि मावदों होननानै फोरमायदों बिदिब्ला नोङो जेब्ला फार्स्ट टाइम नोङो जि बुजानायनि जे रुल लादोंमोन बेवहाय नोङो बोरैहाय फिलिंस फैदोंमोन जे गावखौनो जे मोनसे फिल्माव दिनै माने खामानि मावदों अब्ला नोङो बोरैहाय फिलिंस जादोंमोन नों गोसोआव आं गावखौनो जोबोद गोजोननाय मोन्दों बिथां जोंनि आमाय प्रडिउसारमोन लकेश्वर बसुमतारी ओमफ्राय आंखौ बेखौ खालामनानै ओमफ्राय आङो नेक्स्ट बोसोराव दागो सावथुन दिहुननाय जादोंमोन 2017 मायथाइयाव बेयावबो आङो मोनसे रल होदोंमोन आरोना माने माबानि हिर'नि लोगो बिथां आदा नेरसोन बसुमतारी माने बयबोथ' सिनायखायो नेरसोन बसुमतारी ओमफ्राय आंखौ बिदिनो शुटिंफ्रावबो बिथांमोना गोबां थुलुंगा होबोदों आं बिसोरखौ बावनो हाया गारनो हाया आंखौ जोबोद अनो मोजांबो मोनो करबि आब' नेरसोन बसुमतारी ओमफ्राय जोंहा बे सावथुन डाइरेक्सन खालामग्रा बिथां पबेन्द्र दैमारि सार बिथाङाबो जोबोद माने आंखौ थुलुंगा होदों आरो शुटिंआव माने बेबायदि माबायाव लाबोनो आरो आं जोबोद गोजोननाय मोन्दों आं साबायखर बावहरदों पबेन्द्र दैमारि सारखौ बिदिब्ला जोङो मोनथिबाय जे नोङो मोनसे नङा मोननै नङा गोबां माने सावथुनफोराव दिनै खामानि मावबोदों बिदिहायनो गोबां सुबुंफोर लोगो मोनबोयो जोङो जेब्ला मोनसे खामानिखौ मावनो लाजेनो बा मोनसे खामानियाव जोङो आगान होजेनो अब्ला जोङो गोबां सुबुंफोर लोगो मोनो गोबां माने गेदेमा सुबुंफोरखौ लोगो मोनो जायफोर बिथांमोनखौ जोङो रिसपेक्ट होनांगौ जायफोर बिथांमोनखौ जोङो रिसपेक्ट होथावना बेफोरबायदि माने गोबां सुबुंफोर लोगो मोनो बिदिब्ला दिनै नोंथाङा बै जागायनायनिफ्राय दासिमहालागै सोर बायदि माने सुबुंजों एबा फावखुंगुर खुंग्रि बेफोरबायदि सुबुंफोरजों दिनै नोंथाङा खामानि मावबोदों ओमफ्राय आंना बे 2016 मायथाइयावमोनथ' बाथौ थान्दै बिनिफ्राय दागोमोन दागोनि उनाव 2018 मायथाइयाव मोनफिननाय बराद होननाय मोनसे सावथुन ओंखारदोंमोन जोबोद बाख्नायनाय मोन्दों रायजोफोराबो जोबोद मोजां मोन्दों दा इउटुबाव होनाय जाबाय फिल्मखौ ओमफ्राय बे बोसोरावनो ओमफ्राय मोनसे मिउजिक भिडिअ ओंखारदोंमोन नेना थागोन आं डाइरेक्सन खालामदों पबेन्द्र दैमारि ओमफ्राय सिंगार कपिल स्वर्गियारिमोन ओमफ्राय बेयाव दङ नेरसोन आदा ओमफ्राय एक्ट्रिस दंमोन प्रिति बर' ओमफ्राय आंबो दंमोन ओमफ्राय मोजां नांदों जोबोद मोजां नांदों खालामनानै आरो जोङो माने नुदों जे जि नेना थागोन आं जि मेथाइमोन बै समाव जोबोद माने फेमास जादोंमोन बे मेथाइआ गोबां सुबुंजोंनो दिनै अनसायजादोंमोन जोङो जेब्ला जोङो इउटुबाव नायो बेनि जि भिउनि जि लेभेल नायो बेखौ जोङो नायोब्ला जोङो मोनथियो जे गोबां माने अनसायजादोंमोन बे मेथाइजों जिहेथु कपिल बिथाङा दिनै बे मेथाइखौ लानानै गोजोनदों जानांगौ बिथाङा माने बे मेथाइखौ माने गारां होदोंमोन जोबोद अनसायजादों आरो बेवहाय नोंथाङा खामानि मावदों जे नेरसोन बिथांजों आरो
बिदियैनो गोबां माने आरो सोरबाफोर दंबावो नामा जे नोंथांजों नों जे खामानि मावबोदों बिथांमोनजों औ दङ ओमफ्राय 2019 मायथाइयाव मोनसे सावथुन दंमोन बानायदोंमोन आरो जे दा ट्रेपिं बे सावथुना अलमस्ट रिलिज जाबाय रिलिज जानायनि उनाव फुजाफोरावबो श' खालामदों बेयाव दंमोन एक्ट्रेस महरै जुहि नार्जारि ओमफ्राय हिर' दंमोन आदाने हासान बसुमतारि ओमफ्राय बेखौबो डाइरेक्सन खालामनाया पबिन्द्र दैमारि सार बिथाङानो खालामदो ओमफ्राय जौगाखां फिल्म प्रडाक्सननिफ्रायनो दिहुननाय जादोंमोन बे सावथुनखौ बिदिब्ला आङो दायो खोनाबोदों जे नोंथाङा जिखिनि खामानिफोरखौ मावबोदों दिनै गोबां माने फिल्म खालामबोबाय एलबाम खालामबोबाय होनदों बेवहाय आङो खोनादों दायो जौगाखां फिल्म प्रडाक्सन माने बिदिब्ला नोंथांनि जि आगान होजेनदोंमोन जे सावथुनाव अब्लानिफ्राय नोंथाङा माने जौगाखां फिल्म प्रडाक्सनजों नांथाबनानै खामानि मावबोदों बिदिब्ला जौगाखां फिल्म प्रडाक्सना बबेनि आरो सोरनि दैदेननायाव बे माने जौगाखां फिल्म प्रडाक्सना दासिमहालागै दङ बियो आं दा बावैसो मुं लाखांबाय लकेश्वर बसुमतारि बिथां आमाय लकेश्वर बसुमतारिनि बिदिब्ला जौगाखां फिल्म प्रडाक्सनखौ जोङो माने गोबां साबायखर होनो सानगोन मानो होनोब्ला दिनै गोबां आङो मोनथिनायाव दिनै जौगाखां फिल्म प्रडाक्सनाव गोबां माने फावखुंगुरफोरा दिनै खामानि मावबोदों बिदिब्ला रोजा रोजा साबायखर बिथांमोननिसिम मानो होनब्ला जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे गेरेमसा हारिमु जाखांनायाव दिनै हेफाजाब होदों दिनै सावथुनफोरजों लोगोसे मेथाइजों लोगोसे दिनै गोबां दामनाय देनायजों जोंनि मोनसे हारिमु जे हारिमु बे हारिमुवा गोबां समायना जायो आरो बिदिनो दिनै खामानि मावबोदों जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनायाव जोबोर रोजा रोजा साबायखर जौगाखां फिल्म प्रडाक्सन नोंथांमोननिसिम आरो नोंथांजों आङो दिनै मोनथिनो लुबैगोन नोंथाङा आंनो जोङो दायो फिल्मनि माने जिहेतु सावथुननि जोङो माने खोथाफोरखौ रायज्लायबोबाय नोंथाङा माने आंनो सिगाङावनो फोरमायदोंमोन जे नोंथाङा गोबां माने मेथाइफोर माने खनबोदोंमोन जे कलेजाव बा स्कुलाव गोबां माने मेथाइफोर खनबोदोंमोन बिदिब्ला नोंथाङा गोसोआव जे सासे मेथाइ खनगिरि जानायनिबो मोनसे सिमां दंमोन औ सिमां दंमोन आंहा उन्दैनिफ्रायनो बहुत माने आङो सिंगारबो सासे जानायनि सिमां दंमोन ओमफ्राय आं खनोमोन बेफोरबायदिनो खननानै ओमफ्राय जोंनि गामिनि नितामनि बर' बिथां दा जोबोद माने गासै जायगायावनो सिनायजोबो नितामनि गोबां मुं खामायनो हादों आं बिथांजोंबो बबेबा जायगायाव मेथाइ खननो थांफादोंमोन नितामनि बर'जों आरोना ओमफ्राय मोनसे बाथ्रा मिनिथावना बाथ्रा बे समाव आङो माने गारि गाखोनो हायामोन बे नितामनिजों थांफानाय समाव आरोना ओमफ्राय गारि गाखोनो हायामोन ओमफ्राय आं थांफादों बेजों गोबां जायगायाव थांफादों ओमफ्राय मेथाइ खननायाव आंहाबो जोबोद माने गोसो गुदुं जायोमोन खननो लुबैयो जे आंबो सासे सिंगार जानो हायो नामा बर'नि सिनायजानाय इदि आरो ओमफ्राय गारि गाखोनो हायामोन आङो ओमफ्राय आं बिसानि निता बिफा आबौ जायो बेखौ बुंबाय आं हानाय नंला थांनो होननानै आं हाथारनाय नंला थांनो आं गारि गाखोनो हाया गोबां जायगा गोजान थांनांगोन ना हरफोराव आरो खर'खौ बोरैबा मोनजोबो दा जेनेबा मानसिफ्रा आंखौ नायनानै बुंनायखौ मिनिनोसो ओंखारगोन बुंनाय बायदि जायो बिदिब्ला जोङो मोनथिबाय जे नोंथांनि जि हिस्ट'रि जे मेथाइ माने सासे खनगिरि जानायनि सिमां दंमोन नाथाय गोबां प्रब्लेमनि थाखाय दिनै थाथ'नो गोनां जादों आरो आङो नैबे समाव मोनथिनो लुबैगोन नोंथाङा गोबां माने सावथुनाव खामानि मावबोदों दिनै मोनसे नङा मोननै नङा गोबां सावथुनाव खामानि मावबोबाय बेवहाय नोंथाङा गिबियावनो बुंदोंमोन जे बाथौ थान्दै एबा गोबां माने सावथुन खालामबाय बे बाथौ थान्दैयाव नोंथाङा मा रल लादोंमोन बाथौ थान्दैयाव आंनिया रल इदि नङामोन माने ससे जास्ट भिलेनफोरा मानिबा दायनि थाखाय आंखौ हमना लाङो बेनिफ्राय आंखौ खानानै बुयो आरो इदि बेनिफ्राय आरो गोबां माने दंमोन आरो मोनसेया मामोन दागोआव मा दागोआव आं हिर'नि लोगोमोन हिर'नि लोगो जादोंमोन ओमफ्राय आरो जे दंमोन जे दा ट्रेपिं बेयाव आङो एक्टर लानिनो फंबाय बायदियानो जायो नेरसोन बसुमतारि फंबाय बायदियानो जायो बेयो ओमफ्राय लास्टआव थाङै आं एसे गाज्रि जायो आरो फिल्म बायदि जायो आरो लास्टआव एसे बेनिफ्राय आरो मा सावथुन दंबावोमोन बेनि अनगायै मोनफिननाय बराद आङो मोनसे सासे माहाजोननाव दाहोना थादोंमोन दाहोना थानायनि उनाव ओमफ्राय आं बिदिनो लास्टआव बिनि माने हिन्जावखौ
लाना खारो माने बेथन माबा दरमा होनो हायैनि आरो लाना खारो आरो आङो बिदि आरो बिदिब्ला नोंथाङा गोबां माने खामानिफोर मावबोबाय गोबां माने एसेब्लाबो एक्सपिरियेन्सखौ मोनदों नोंथाङा बिदिब्ला आं नैबे समावहाय माने नोंथांनिफ्राय एसे माने डायलगखौ एसे खोनासंनो लुबैगोन माने नोंथाङा माने जिहेतु गोबां माने एसेब्लाबो एक्सपिरियेन्स मोनबोदों बेनि गेजेरजों जोङो ससे लामा खोनासंनो लुबैगोन आङो बे आं जायनियाव न'खराव दाहोना थायोमोन ना बेनि दाहोना थानायनि आङो बिसिखौ माने लानानै खारो आरो आङो लाना खारनायाव फुङावनो लाना खारो बे बिसिनि मोसौ ओमफ्राय बे धोन सम्पति गासैबो हिन्जाव नामाव दंमोन दखान गलाफोराबो ओमफ्राय बेखौ आं लाना खारबाय लाना खारनायावबो बिनि हौवाया खिथु खिथु होसोबोबाय आरो जोंनि ओमफ्राय फैनानै बल थांनो नागिरनोसो जाबाय जोंखौ आरो ओमफ्राय आं बुंबाय मा जागोन दालाय आंहा हले जेबो दाय गैया आंनि दाहोना थानाय बेथना बेनो जाबाय इदि बुङो आरो आङो बिदिब्ला बेवहाय आङो खोनादों जे नोंनि दाहोना थानायनि जे बेथन बेनो जाबाय होननानै बुंदों बेवहाय सोरखौ माने फोरमायदोंमोन जे बेनो जाबाय होननानै माने बे आं जायनि माहाजोन दङ ना माहाजोननि आङो बिसिखौ माने खावनानै लाबोबाय आंनि दाहोनानि बेथना बे आं लाना फैनाय बिसियानो जाबाय माने नोंनि जि दाहोनानि जि बेथन बेखौ माने होनो हायो माने आं बिसिखौ लाबाय बेनो नोंनि दाहोनानि जि बेथन बे जाहैबाय आरो जोबोद मोजां माने एसे माने कमेडियान माने बे जाथाया नोंथांमोना नायना लानो हागोन जे बिथांनि जि फावफोर बेखौ नोंथांमोना नायना लानो हागोन आरो आङो नैबे समावहाय नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन नोंथाङा दिनै गोबां माने बेफोरबायदि मेथाइ खनबोदों गोबां दिनै फावफोर खालामबोबाय बेनि गेजेरावहाय नोंथाङा मोनसे सिमांबो दंमोन सासे मेथाइ खनगिरि जानायनि बिदिब्ला नोंथांनि गाराङाबो माने मिलौदो जागोन होननानै आङो सानो बिदिब्ला नैबे समावहाय आङो नोंथांनिफ्राय मोनसे सर्टहै मेथाइ खोनासंनो लुबैगोन लोगोसे नायगिरि बिथांमोनाबो नायनो लुबैगोन खोनासंनो लुबैगोन नोंथांनिफ्राय प्रेक्टिसबो खालामनाय जाथारला थेवबो आं ससे जुविननि दोंसे मेथाइ खननानै ससे सिरि सिरि मोथो मोथो महरा नोंनि गोसोआव आंनि रोहो रोहो दोमो दोमो जुजाइनि अर बायदि गोमो दोमो खामलि होबाय आं दिनै फाग्ला जाबाय ओहो नै लाइमोन आं दिनै फाग्ला जाबाय रोजा रोजा साबायखर बिथाङा जोंनि गेजेराव मोनसे मिलौदो देंखोजों सुंथाबैब्लाबो मेथाइ खननानै खोनासंहोनायनि थाखाय आरो जोङो जेब्ला मोनसे लामाजों जोङो दावगानो सानो जोङो जेब्ला मोनसे माने खामानि मावनो लायो अब्ला माने गोबां जोंहा स्ट्रागल खालामबोनो गोनां जायो आरो बेनि गेजेरावनो जोङो गोबां सुबुंखौ जोङो लोगो मोनबोयो जेरैबायदि गोबां सुबुङा जोंखौ माने खायफाया जोंखौ माने गाहायाव बोख्लायनो नाजायो खायफाया जोंखौ गोजौ थाखोआव माने दैखांनो नाजायो बिदिहाय नोंथांनि लाइफआव बेफोरबायदि जादोंमोन नामा जे सोरबा नोंथांखौ गाहायाव बोख्लायनो नागिरनाय बा सोरबा गोजौआव दैखांनो नागिरनाय बिदियालाय थाखायो थेवबो आं मुं लानो सानाखै दङ आंखौ बिदि माने मोजां मोननाय गाज्रि मोननाय आरो गाज्रि नोजोरजों नायनायबो आंखौ गोबां मानसिफोर दङ थेवबो आं बेफोरखौ जेबो माने पात्ता होआलासिनो आं गावनि जि लामाजों खारनो सानदों बेखौ आं थोंजोङै नाहरनानै माने आगान सुरलांबाय थादों माने आं जिखिनि दावगालांनो हायो थेवबो आङो जिखिनि दावगानांगो बेखिनि दावगानो थाखाय आङो दावगानो माने गोसो दङ बेखिनि दावगानायखौ आङो नाजागासिनो दङ जाहाथे आंनि साननाया उनाव साक्सेस जायगोन ना मोनसे माने बिसास दं आरो बिदिब्ला नोंथांनि लाइफआवबो बेफोरबायदि मोनसे स्ट्रागल जादों जे सोरबा नोंथांखौ गाहायाव बोख्लायनो नाजानायबो गोबां माने सुबुं ओंखारदों आं नैबे समावहाय बुंनो सानगोन जोंहा गोबां सुबुंफोर थायो गोबां गामियाव गोबां ओनसोलाव बेफोरबायदि सुबुंफोर थायो जायफोर बिथांमोना गावनि गोसोनि जे माने लुबैनाय गावनि गोसोआव जे माबा मोनसे जानो लुबैनाय बेनि गोबां सिमां थायो आरो बिथांमोना गोबां सुजुग सुबिदा मोनैनि थाखाय दिनै गोग्लैसोना थानाङो आरो बेफोरबायदि सुबुंखौ जोङो मा खालामनांगौ गोसोआव थुलुंगा होनानैसो दिनै दैखांनो सेस्था खालामनांगौ माने गोबां सुबुं थायो जे दिनै उमुगा दिनै उमुग जानो सानदों दिनै बिथाङा माने एसेब्लाबो गोजौ दावखोनो नाजादों बेखौ माने गोबां मेगन सानाय गोबां सुबुं थायो आङो बिथांमोनखौ बुंनो सानो जे नोंथांमोना बिथांमोन बायदि सुबुंखौ जाहाथे गाहायाव माने
नाख्लायनायनि अनगायै नोंथांमोना गोजौ फारसे दावखोनो बिथांमोनखौ हेफाजाब होनांगौ मानो होनोब्ला जेब्ला सोरबा सासे सुबुङा जेब्ला बिथांनि जि थांखिनाय लामा बेवहाय मोनहैयो अब्ला गोबां सुबुंजों सिनाय जायो आरो बिथांनि जि सिनायथि मोननाय जि बिथांनि मुं जि सिनायथि मोननाय बेजों लोगोसे मोनसे गामिया दिनै सिनायथि मोनो गावनि बिमा बिफाया सिनायथि मोनो मोनसे गामिल' नङा मोनसे ओनसोला दिनै सिनायथि मोनो बेफोरबायदि माने सिनायथि मोनलाङो मोनसे गामिया आरो बिदिहायनो दिनै आङो नोंथांनिफ्राय खोनादों दिनै नितामुनि होनदों बिथाङाबो जादों नोंथांमोननि गामिनि दिनै दैमु खुंगुर होनदों बिथाङाबो नोंथांमोननि गामिनि दिनै माने लकेसर बुंदों बिथाङाबो नोंथांमोननि गामिनि होननानै नोंथाङा फोरमायदों आरो बेजों लोगोसे करबि होनदों दिनै नेरसोन बसुमतारी होनदों नोंथाङा गोबां मुं लादों बिदिब्ला नोंथांमोननि गामियाव गोबां माने बेफोरबायदि फावखुंगुर खुंग्रि बा हारिमुजों नांथाबनाय गोबां सुबुंफोर दं बिदिब्ला नोंथाङा मा फोरमायनो सानगोन जे नोंथांमोननि गामियाव जे बेफोरबायदि गोबां सुबुंफोर दङ बेनि सायाव नोंथाङा गामिनि सायाव माबाफोर बुंनो गोनां दं नामा बिदिनो ओमफ्राय आङो गावनि जोनोमगिरि गामिखौ जोबोद मोजां मोनो मानो होनब्ला आङो गामिनि आं जा एसे दा सिनाय जायो थेवबो आं गामिनिफ्रायनो जादों आरो रायजो राजाफ्राबो माने गोबां मददबो होदों आरो खायसेयाथ' जेनेबा गाज्रि मोननाय मा मोननाय बिदि थाखायो साइड नोजोरजों थाखायो नायनायफोरा जाहाथे जोंनि उनावबो गोबां माने रोंखा राखा बेफोरबायदिनो हारिमुआनो जा बायदिसिना खामानियावनो जा बेफोरबायदि ओंखारबोनो हानाय जाहाथे रायजो राजाफोरा बेफोरखौ माने मदद खालामो बा दावगालांनायाव माने बोलो होयो बेखौनो आं सानो आरो रायजो राजाखौ नोंथाङा दिनै गामिनि फारसे बेखिनिखौ बुंबाय जे आंबो आसा फारियो जे गामिनि सुबुं माने गासैबो रायजो राजाया बिथांमोनखौ मदद होयो आरो बिथांमोना दायो जिखिनि थासारियाव दं नोंथांमोननि सापर्टजोंनो दिनै बेसेबां मोनफैदों आरो बेनिफ्राय नोंथांमोननिफ्राय आरो बांसिन सापर्ट मोनोब्ला बिथांमोना दिनैनि सेसेयाव दङ दिनै गाबोन बैसेसेयाव मोनहैगोन बेफोरबायदि गोजौ फारसे दावखोनायाव नोंथांमोना हेफाजाब होलांगोन होननानै आङो आसा फारियो आङो नैबे समाव आरोबाव मोन्थिनो लुबैगोन नोंथाङा दिनै फिल्म दिनै माने सावथुन खालामबोबाय सावथुन खालामनायनि अनगायै नोंथाङा माने गोबां एलबामफोर खालामदों होननानै आं मोन्थिदों दिनैसिमहालागै नोंथाङा मोनबेसेसो एलबामफोर माने खालामबोखो एलबामाथ' आंना जाबाय मोनब्रै मोनबासो जाबाय बबावबा साइड रलावबो दङ माने ओमफ्राय आं आरो गाव माने हिर' जानाय मोनसे माने दंमोन सेल्फि लानि फै आगै ओमफ्राय बे जोंनि गरायसरनिमोन बे आर्टिस्टफोरा आरो एक्ट्रेसाबो गरायसरनिमोन बिसोरनो गाव माने प्रडिउस खालामनानै ओमफ्राय आंखौ लेंहरदोंमोन आरो बानायदोंमोन बिदिब्ला दिनै जोङो गोबां खोथा नोंथांजों सावरायबाय गोबां खोथा जोङो दिनै मोनथिफेरै खोथाखौ जोंनि मोनथिबाय नोंथाङा दिनै गोबां माने खामानिफोर मावबाय बेनि गेजेराव नोंथाङा जि सावथुनाव दिनै खामानि मावदों बेनि गोबां पार्टस माने नोंथाङा रुल लादों गोबां बेनि गेजेराव नोंथाङा बबे मोनसे माने रुलखौ बांसिन मोजां मोनो दिनै पजिटिभ नेगेटिभ मोननै थाखायो दिनै माने सावथुनाव बेनि गेजेराव नोंथाङा पजिटिभ आरो नेगेटिभ बेनि गेजेराव बबे मोनसेखौ बांसिन मोजां मोनो बिदिनो आं माने रलखौथ' बुंनो थाङा ओमफ्राय माने जोंनो डाइरेक्टरानो जा मायानो जा माने मा रलखौ होयो जों बेखौनो खालामनो गोनां जायो जिबायदि खालामनांगौ जिबायदि खालामनाङा बेखौ जोंना डाइरेक्टर सारा माने माबाजोबो डाइरेक्सन खालामजोबो बिदिब्ला नोंथाङा माने जायखिजाया रलखौनो माने खालामनो थाखाय राजि आं मोजां मोनो आरो खालामनानै बिदिब्ला आरो नोंथाङा दिनै गोबां खामानिखौ मावबोनायनि अनगायैबो दायो जुदि नोंथांखौ जुदि सोरबा माने डिरेक्टर बा सोरबा दैदेनगिरिया जुदि नोंथांखौ बे सावथुननि थाखाय खामानि मावनो लिंहरब्ला नोंथाङा खामानिखौ मावगोन ना मावा मावगोन बिदिब्ला नोंथांनि माने कन्टेक्ट नाम्बार बे कन्टेक्ट नाम्बारखौ आङो होनो हागोन दा हागोन बिदिब्ला नोंथांमोना मोनथिखाबाय जे बिथाङा गोबां माने जायखिजाया नेगेटिभानो जा बा पजिटिभानो जा बिथाङा माने गोबां माने रुलफोरखौ खालामनो थाखाय रेडि आरो बिथाङा दिनै गोबां सावथुनाव खामानि मावबोनाय हिसाबै गोबां एक्सपिरियेन्सबो मोनदों आरो बिदिनो नोंथांमोना जुदि बिथांखौ लाकि बर' बिथांखौ जुदि कन्टेक्ट खालामनो गोसोब्ला आंनि डिसक्रिपसनाव थां आरो डिसक्रिपसनाव थांनानै नोंथांमोना बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ लानो हागोन आरो नोंथांमोना जाहाथे बिथांखौ नांगौ समाव कन्टेक्ट खालामो बेखौ आं आसा फारिदों आरो आङो नैबे समावहाय रोजा रोजा साबायखर नोंथां लाकि बर' नोंथांनिसिम आंनि अबंचा ब्लग चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों जे नोंथांनि जि बेसेन गोसा सम बेखौ आंनो दान्दिसे सम होनायनि थाखाय खुलुमनाय जासिबाय लोगोसे आंनि जि दिनैनि जे लाकि बर' बिथांजों जि मोगा मोगि आयदा बे मोगा मोगि एसेयावनो फोजोबनो सानबाय गोजोन्थों